खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ दिनै लकसभा बिसायख'थिनि थामथि खोलोबनि भट सोनाय सानावनो क'क्राझाराव दुंहाव थासारि। क'क्राझार सहरनि बिगियान फरायसालिमानि साखाथि भट मिरुनि बायजोआव दुंहाव थासारि। BPF दोलोनि मावथि अभिजित देबनाथखौ पुलिसआ हमना लांनाय जाथायनि सायाव दुंहाव थासारि जायो। मा जाहोननि थाखाय एबा मा दायनि थाखाय पुलिसआ हमना लांदों दासिमबो मोजाङै मिथिनो मोननाय जायाखै। BPFनि मावथिफोरनि बादिब्ला अभिजित देबनाथखौ जेबो दाय गैयालासिनो हमदों। बिनि उनाव BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि बिसि सेउलि महिलारिजों लोगोसे BPF मावथि आरो पुलिसनि गेजेराव बाथ्रा दान्थेलायनाय जायो। तामुलपुर जिल्लायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे बर' सुबुंनि जिउ खहा आरो गुबुन सासे गोब्राब जखम जायो। बे जाथाया तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा हाग्रा बिफाननि सिङाव थानाय आवजारगुरि गामियाव जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला न' खाथिनि थालिर बागानाव हाबफैनाय हाग्रानि मैदेरखौ बिहाव आरो बिजामादै होनो नाजानायाव मैदेरा होसोनानै 38 बोसोर बैसोनि धानिराम नार्जारिखौ गाग्लोबनानै बुथारो आरो बिहाव सुनिल बसुमतारीखौ गोब्राब जखम खालामो। गाग्लोबनानै गोब्राब जखम खालामजानाय सुनिल बसुमतारीखौ गुवाहाटीनि नारायण मेडिकेल हस्पिटालाव थिसननाय जायो। दुखुनांथाव बाथ्रा दि सासे 38 बोसोर बैसोनि धानिराम नार्जारिया हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायजों गावनि बिसि भबानी बसुमतारी आरो सानै फिसाजो रश्मि बसुमतारी आरो खुसि बसुमतारीखौ नागारनानै थांनो गोनां जायो। बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो समखिखांनाय सोमजिदों। मानोना हाग्रानि मैदेरफोरा भारत भुटान सीमा साखाथि ओनसोलनि बगाजुलि गुवाबारि नागापुर बेफोरबायदि जायगायाव सम सम सुबुंनि जिउ खहा खालामगासिनो दं। दिनै थामथि खोलोबनि भट सोनाय सानाव क'क्राझाराव भट होबाय थानाय समावनो सासे सुबुंनि हरखाबै जिउ खहा जायो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारिगाव ओनसोलनि हाबसा बसुमतारीया 34 नं निउ बासबारि LP स्कुलाव भट थुनो थांनाय जादोंमोन। नाथाय भट होबाय थानाय समावनो हाबसा बसुमतारीया हार्ट उइक जानानै हरखाबै जायगायावनो जिउ गोमायो। थांनाय हराव एबा बिसायख'थिनि सिगां BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिखौ गाग्लोबनो फैनाय जाथाय भिडिअ'आ भाइराल जानायनि सायाव मिरु UPPL दोलोनि नेहाथारि राजु नार्जारिनि बिबुंथि। हाग्रामा महिलारि सारखौ बड'लेण्ड ओनसोलाव नाम खोनाब्लानो बयबो गियो। हाग्रामा महिलारि होननाय नामानो गिथावना मोनसे नाम बयनिबो थाखाय। बिथांनि जारिमिनखौ नायोब्ला बड'लेण्ड ओनसोलाव बिथांखौ सोरबा होसोनो हानाय रावबो मानसि गैया। हाग्रामा महिलारिखौ UPPL दोलोनि सुबुंफोरा बुनो होसोदों बुंनाय रावफोरा गासिबो नंखाय। बियो गासिबो BPF दोलोनि नाटकसो होननानै रोखायै खेंफोरथि होयो UPPL दोलोनि नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे आंनि गोदान भिडिअ'आ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।